हाब्रुआवसो थाखायो हनै मागुर मार मानै मागुर बे गिदिरसिन नै लोगोफोर ओंखाम जानो फैग्रोबाय आरोना दा लायफिनगोन ना सल मोनजोब्बाय फिथिख्रि गिदिर बोथिया कि बोथिया गनाय आरोना लोगोफोर मागुर हमना मोनलाबायबाय बाय मोनबोबावदों नास्राय मागुर लोगोफोर बेरेफुंजानि ना लांफैलायबाय आरोना दैया रानलायबाय जोंना न' खाथिना नै स' ना फिसा फिसा सानसैलाय आरोना सारनानै फोरानग्लुंसैलाय नोंथांमोना नायलांदोलाय नाखौथ' नुहुरदोंना नुहुराखैथाय नोंथांमोना नै गुफुर जालायलायनायानो आरोना नाया नै बाबामोना जे फोसाबगासिनो जे गोदान लाबोदोंमोन नालाय अनलाइनाव बिहरनाय नै लोगोफोर जे गोदान अनलाइननि खावसे गुफुर खावसे येल्ल' कालार जा साइज आरोना दिरुंखौ नांथ'ला बेसे गुवार जायो बेबा थुक्कासे सारनो एबाराव बै गेजेराव सार ना मावा दंलायथारो ना मावा दंलायथारो गिदिर ना मावा दांग्रा बाना माबायदि जागोनथाय लागाव ले नै माबा अन्थाइना लोगोफोर जिबौ नायनानै जिबौआ बे ना फैखानानै फैथिबाय आयौ थसक गिदिरखा थांबाय गैया नांथाबाय ना अन्थाइ मोनदों एखौनो जानांगौ फिथिख्रि गिदिर नायाथ' थाखाया ना मावा जब्रा मोनबावबाय नैलाय मोनबावबाय ना खिना सारबानो मोनो आयु नाया लोगोफोर एम्फौसो जाखाबाय नाया गिदिरा बोरै थांखो सारहर मोनजोब्बाय मोनबाय मोसौ सुगासिनो गिदिरखौ ओंख्रि जानो साला वाव मोसौआ नायलाय जा साइसखा मासेखौ थुखैगासिनो मासेया दुगैनो थाखाय रेडि नै सारनाया जोब्बाय एबाराव हनायनि बारिसैलाय जा हग्रा बाबाजों आंजों मामि दानग्रा मा ना मोनखोथाय खावां खाविं सुस्रानांगौमोन ना फिसा दं बोथिया कि बोथिया नै मान्दैखौ गारजोबनांगौ आरोना लोगोफोर ओमफ्रायसो ना मोनो हखांनानै नास्राय मोनदों आरोना नास्राय वाव ekor wow जोंनो जाजोबगोन बाथिया रोगां लारि हबानो मोनो ओइ आगै
Ada kisah barat apa ni? Nơi phải khosli pan dong lele. Phải này chế mình cái nào mình á. Quần chơi. Banana stray mình mua vậy. Thành cái nào. Đi khô side đi thành cái này. Mulai. Una turia. Sudah agak thầu lơi. Sao này thì thêm phát lên này đau lấy ăn cơ. Em bố đạp lê ở khay luôn. Bữa chia. Này, ibarat zabrana lah kau. Karena kamu main mah kasih tahu mana bergerana kosto. Ampera mini kistera madong deh nah ya. Nah gitu dong arna lah kau. Ampera jeng nah, orang itu masih sistem naik gas lah nah Kanada mana? Bisa tahu di mana berengah naik luar nah bisa kau jak ya. Perbedaan jangan kau. Iku sih kobar, iku. Handung apa joding tinggal juga kabar. Isu lah, ayo ada. Naso. Aula mino. Naso. Aula. Ambatila. Ayo mana ini? Aduh, ini bawa ma bagasin mah jauh gidir kak. Last honai lagi pernah jeb baik. Mama man ke last honai. Barbu masih barbu. Mama mendek deh jangan nih. Jaga habros baik. Naik kasih. Itu dong dan berapa? Ujung tanggal lah. Tiduran naik. Habros sakaya. Honai. Masih tu boleh. Mag bermar. Ti honong man. Ti. Magu. Jauh gitu. Korea. Ini akan naik ses terus sini bro. Boy, hemender na jang hak ya habro. Ini kita lah, ikut. Wow, aduh bau nih. Dia tu mama set. Terus. Sono kaya nih. Oh my god. Tung bau senang, yuk habro. Tung size betul. Untuk kanci lah. Uish. Joki jir kalai. Muncul nak ya? Wow. Tuh nih kan sendang. Mana? Magur. Bikin jesin. Bamlu lah bayar. ಜಾಸ್ತಿನೇ ಬರ್ತದೆ Bamlu bagan stone. Lama sosial tanga. ಅದು 2 ಕೆಜಿ Bamlu dan jado. ತೂಕ ಕಳಿಬೇಕಾದ್ರೆ ಹೋಗಿ Bamlu lah. ನನಗೆ ನಿಮ್ಗೆ Wow, này jauh gede. Ando, này doain ko Sony ada besar kakai. Này dari sarbonnya. Rồi, keren sih ada nama guru. Hey, apa ini? Iya, hey. Deh, lama. Iya, hey. Bocah. Đây bé cô này ada na. Gue sai pula nih. Biu thei nih. Sasaran bar lagi bukan? Này là cái phần khắp ra nó phải gửi về là đã lại xin gần. Phải kia mấy thằng Bangalore na đòi ni na, phải bám luôn đi đã là bên này, phải na bát thân. Cô sao bám luôn? Nama wa. Second bar bawai, nih, ini bar nama sistem, kang surung balai. Let's try. Kamu. Masih. Bocah orang nih, bisa kan? Kafe cuma apa? Napa? Ini bisa berapa nunggu ya? Aku tanya nih sih.
गेसनिसिम फैबायलै जोंखौ गेर थेंगोना मा गेदेरलै थेंगोना लोगोफोर मागुर हमना मोनलाबायबाय हमलाबाय थादों आंनाव सासे देना होबाय मागुर मोनलाबायबाय बुदि बुदि थामारखौ दंबावोदां दांग्रो मोनलाबाय ओइ नै आलारि बौबोजोब्बाय आरोना दहाय किपानजों आलारि दंजोबोमोन ना बौबोजोब्बाय दा मोनायाव जागोन ना सल दङ ना सलखौ माबाहाय मोनो आरो सेबाबोथ' मोनबाथ' बे फवासे दङ बे नाया बाहाय मोनबोबावदों नास्राय मागुर होननानै आं गायजासे जाजाया नै लोगोफोर जोंनि दै खाथियावनो जों ना हमबाय थाग्राया बे दैयावनो गोलेर दं आरोना लोगोफोर नैबे गोलेरा फुख्रि बायदियाव दंमोन आरोना ओमफ्राय दा बाहाय थाहैबाय दै बोहैग्रायाव जों ना लायग्रायाव नै मानसिफ्राबो दंफैजोबो फरेस्ट फैनो नागिरदों आरोना बेखौ दा दिनै लांसिगोन ओमफ्राय जोंहा बाहायनो ना लायलायलायदों आरोना फुङाव ओमफ्राय बियो दस्रा साइडआवसो दंमोन आरोना जों दस्रा साइडजोंसो लायदों दा गिनांला आरोना नै सुमन मालिक गेल माबड़े सुम मन का देगा तो उन्दुदों सोरहाबा हट्टे पत्ते वाले से बेनो एकसेम हमनो हायो बेखौ जेबो हायोसो होनदोंलै अरजाबानोसो जाम्बिलाय बे गोदोनायावल' हमनांगौ ओमफ्राय बे बुस्थुआ खुसेरगोन आरो बेयो ना एवनायनि खारि फैबाय दायो ना एवगासिनो आवोनो थावायाव एवबाय ओमफ्राय नैबे मागुर एवगासिनो नैबे माखासे ओंख्रियावबो फ्रायबो जागोन आरोना सलखौबो होबाय नै ओंख्रियानो जाहैबाय नाजों टमेट' एवगासिनो नै लोगोफोर दहाय लाबोनाय नाखौ फोरानबाय आरोना बिराद मोजां मोजां जाबाय नै ना बोथियायाबो ना खावैयाबो ओमफ्राय ना फिसा फिसायाबो मोनागुलायबाय आरोना ना लायनायजों सायनायजों फोराननायजों मोनबोआखैनो दाबो मामिया दाबो दुगै मोनाखै